गाखोबो जों दायो भुटानाव थांनो नागिरदों जों दायो भुटानाव थांनो नागिरदों भुटान बर्डार बियो माबा पाहार सायावसो जाजोब्बायलै लामायानो गैला माथो बर्डिं खालामनो जायथिं কেনে যাইব এমনে যাও না এমনে কেনে যাইব র নন ফটো লাগরে হলো কেনে যাইব এমনে পুরা চেউকা গদে এগাল জুমনা গলে যাই ফেসবুকआव এবার লালাইदेन नों बरियानो जों दायो भुटाननि वालखौ बारबोनानै फैबाय जोबोद खस्थ'यै खोमाना फैदों जों बेवहाय फैनायनि जाहोनानो जादों बेयाव भुटाननि जोबोर मोजां जायगा दङ नायनो गोनां मिथिनानै लानो गोनां बयबो नायनो मिथिनो लुबैयो नङा होमबा बोरै बोरै भुटान रायजोनि मानसिफ्रा जोबोर मोजां जायगा तो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था लोगोफोर जोबोर मोजां लकेशन जायगा नुनो मोनगोन नै बेयाव जोबोर मोजां दैनि गेजेराव मोनसे मूर्ति दङ मा मूर्ति बेखौ मोनथिस्लाबासै आं ओरैजाय साजों गाखोलांबावनि लोगोफोर मा नुनो मोनबावो वाव बेयो मोनसे भुटाननि मन्दिर जोबोर मोजां लोगोफोर नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन नोंथांमोनाबो जोबोर मोजां लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ जों दायो भुटाननि आलायनाय दालांखौ नायनो थांगासिनो दङ नै जों दायो आलायनाय दालांखौ मोनफैबाय Zankar lang ba di nay nang siri-siri Sanay ni takay mana ang